गोबाबै बेला आरो मा बिगुरनि भिडिअ बानाय खुसेंसो जोलाय लांबाय आंखौ खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ बड'लेण्ड टाइगार ना थयलेण्ड टाइगार बिथांनि सायाव जागोन। एकदम बिथाङा जेब्लायबो दालि ओंख्रिल' जानाय नुबाय थायो, बिनि अनगा जेबो मैगं जानायखौ बिथांखौ नुनो मोननाय जाया। बिनि थाखायनो बिथांनि सायावहाय दिनै एसे सावरायगोन। बिथांखौ आंनिफ्राय बुंहोनो नोंथाङा गासैबो मैगंखौ जानो सोलोंग्रो। माने जेब्लायबो दालि ओंख्रि जाबाय थायो नोंलाय, बोरैथो ओंखाम खहाबाय थायो नोंथाङालाय? दा नोंथाङा एसे साननानै नाय। माने बिथांनि भिडिअखौ नायनोनो बासै आङो। ओरैबायदि बिथांनि भिडिअ जाबाय थायो, एकदमबारे सोरखौबा जावनाय, माने सोरखौबा केस होनाय, सोरखौबा मान सनमान हानि खालामनाय, बेबायदिबा नुबाय थायो। बिथाङाथ' राजनितिनि लिडारफोरखौहाय मान सनमान होनो रोंखाया, एकदमबारे नाम खारि खारि रायखायो। बेथ' एकदमबारे मोजां बाथ्रा जाया बियो। माने आंनि साननायावहाय एकदमबारे राजनितिनि लिडारफ्राखौ एसे मान सनमान होनो रोंनांगौ मानसिया। नोंथाङा ओरैबायदि खोथा बाहायो, आंनो बाबाय। अन्नानै नोंथाङा दिनैनिफ्राय बेफोरबायदि भिडिअ दा खालामसै, नोंथांखौ आङो खावलायहरनाय जाबाय। जेब्लायबो मोनसे पार्टिनि भिडिअखौ आंबो बानायदों, मिथिबाय, आंबो बानायदों, आंनि चेनेलाव थांना नायहै। नाथाय नों बायदि मान सनमान गैयै बेबायदि राव बुङाखै आङो, मिथिबायना? आंबो बानायदों, बिथांमोननि मेल मिटिङाव थांनानै आंबो ब्लग खालामदों, थेवबो आं रावखौबो नाम खारि खारि मान सनमान गैयै राव बुङाखै, मिथिबायना? भिडिअ बानायनायनि लाइन थानांगौब्रा। आरो नोंजों पलिटिकेल बेकग्राउन्डआव पलिटिकेल पावार दं होननानै नों मा गावखौ दादागिरि देखायनो सानदों ना माथो? बे पलिटिकेल पावारखौ सोरनिफ्राय मोन्दों? जों पाब्लिकनिफ्रायसो मोन्दों। बे पलिटिकेल पावारखौ नों हारसिङावल' बाहायबाय थाब्ला जागोन नामा? जों बेबायदि खालामबाय थायोब्ला दरना होगोन दे, दरना। खिन्थु नोंथांमोना आङो भिडिअ क्लिपखौ सालायनो हागासिनो दङ, नायलाय बिथाङा मा बुंदों। दंखलाव लानानै थांगोन, दै दौगोन आरो बेन्साव लाबोगोन, फुथुना बिखायाव नारना दै गोबाबै बेला एकदमबारे मानसियानो उन्दैयावहाय मुख्रा खायासो नांनायदां, दासिमबो हामाखै। सोरबाफोर खाथिफ्राव अजाफोर दंब्ला दारुवा मुलि हैदोलै, बेनो दारुवा मुलि। हारा सफैनो ओंखारदों, हाराया बायबायलै, हारायानो बायलांजोब्बाय आंनियाव। डक्टर थांनांसिगोनलै, जेम्स बानाय डक्टर थांनांसिगोन, साबायलै बायजोब्बाय हारायानो। फुरा मोख्रा खायनांदों। बिनि गामिफ्रावहाय सोरबाफोर दारुवा मुलि होग्रा अजा दंना गैयाब्रा? खायानि मुलि हैदोलै, खायानि मुलि। एकदमबारे नायनो बाथारबाय आं। माने जेम्स बिथांजों खेलायलायबावदोंसो आरोना, थयलेण्ड टाइगार बिथाङा। एकदमबारे मेन्टेल मानसि बिले। नोंबायदि मानसि नुफेराखैलां संसारावहाय। बिथांनि भिडिअफोरखौ आङो चेक खालामजोब्बाय। माने बिथांनि भिडिअफ्रा खालि माने कल रेकर्डआव नांलायनाय मालायनाय, सोरबा एड्रेस सोंहरनो, बेखौबो एड्रेसखौबो खिथाना लानो हाबावो। एड्रेस सोंहरब्लाबो फाग्लासो, ओरैबायदि गिख'। बेनो लायनो आंनि बेकग्राउन्डआव मा दं होनलायनानैहाय दम होबावो। जेम्सजों बुजानायनि एक्टिं खालामबावो आरोखि। जेम्सजों जोजानांगौबा नोङो खुमब्रा फिथाइ बायदि गावफ्रुजोबगोन, मिथिबायना? फाग्ला मानसि बिलाय, इसिबां रोंनानैबो रोङि बायदि, इसिबां मेन्टेल मानसि नङालै नोङो। गावनि रोंनाय, गावनि डिग्रि, गावनि टेलेन्टखौ देखायनो रोङि मानसि नोंलाय। जोंफोरबायदियासो गोबोरखिनि एम्फौ होनजायो। जोंनि बुजिनायजों हाबावा माथो नोंनि इसिबां डिग्रि लानानैबो। आंनि डिग्रियानो गैबावा, माने आंखौ जिर' होनब्लाबो जायो। थेवबो आंनि बुजिनाया एफाराब दाउखि सिलिं मोनामलायनाय नङालै। फाग्ला बिदिजों जायो नामा? आरो नोंनि बे चेनेलनि नामा सोलायलाय मिलायाखै? बड'लेण्ड सोदोबनि ओंथिया मा जायो? मा नोंनि बायदिला जोंनि बड'लेण्डआव खालि हिंसानिल' नामा? बिदिसो थांबाय नोङो बड'लेण्ड नाम लालायनानैहाय, माने बड'लेण्डखौ नोङो गाज्रियाव बाहायगासिनो दङलै, मिथिबायना? सोलाय चेनेलनि नामखौ थास' बिबार दोन। माने नोंनाव खुजायलु दं नालाय, खुजायलु माननाय दङ, ओंखायनो थास' बिबार दोननानै जाबाय नोङो। फाग्ला बिदिनो जायो। बड'लेण्ड सोदोबाव मा थानांगौ मिथिबाय? माबायदि जानांगौ मानसिया? गासैबो हारि माहारिजों अनलायनाय दिन्थिनाय, मिथिगौ? नों मा दिन्थिदों? नोंथाङा मा दिन्थिदों दे बुंदो दे। जेब्लायबो थास' बिसं मैगं जाबाय थाग्रा, बिदिजों जायोलै। थास' बिबारानो बेस्ट जागोन नोंनि चेनेल नामा। बुजायलु गोनां, माननाय गोनां। बड'लेण्ड सोदोब नाम लाबायब्ला भिडिअफोरखौहाय जेनेरेल बानाय, मिथिबायना? खोथा बुंनो फैदों। केमस्ट्रिजों जेम्सजों सिगां माने रिलिजनाव दंमोन नालाय,
बेखौ लानानै बिराद गाज्रि खोथा बुंदों बिथाङा बे रिलेसनाव थानाय समावहाय बिथांमोनजों गोरोन्थियाव जालांबाय नों बेखौनो बुंबाय थागोन नामा नोंजोंब्लाबो जागोन बेफोरबायदिया नोंबो इसेबां साफा मानसि नङा नों माबायदि साफा मानसि बेयावनो सिनायो जों नोंखौ नोंजों जुदि सोरबा रिलेसनाव दंमोनब्ला नोंबो बेबायदि जागौमोन आरो बेबो गोसोथोबाय बेबो गोसोथोबाय गोसोथोनाया एकदमबारे फ्रि जालायबाय सानैजों गोरोन्थियाव थांबाय सासेनिल' बेबायदि खामानि मावनायनि गोसो दङब्ला मावनो हायालै बेखौ साननानै नाय नोङो बिसोर गोसो थोलायदों सानैजों ग्रोब जादों बिसोर गोसो थोलायदों सानैजों मिलायलायनानैसो बे खामानिखौ मावदों बेखायनोसो जादों खामानिया बे सासेखौल' दाय होबा जागोन नामा जालें जों आरो मा बुंदों बिथाङा माने बिटिसिनि लिडारफोरखौ गाव दबथायनानै दोनगारबाय जाहैदों हाग्रामा बायदि सासे दनखौनो जों थामदा खालामबाय बिटिसिनि दन चन्दन ब्रह्म बायदि बिटिसिनि दनखौ थामदा खालामबाय सानसुमा बायदि दनखौ थामदा खालामबाय गोबां दनखौ थामदा खालामजोब्बाय हाग्रामानि पिए थामदा खालामबाय आरे बिसिनि ब्रेना नोंनि बायदि नङा मिथिबायना नोंनि बायदि दाउखि गोनां नङा गोबोरखिलायनो गोबोरखिया मैगं थाइगं हासाराव सोलियो बिराद खामानि होबावो दाउखिया जेरावबो सोलिया दाउखिया एकदमबारे दाउआ हानजा फैनानै सिथ्लायाव ब्रेड खिफैलानो मानसिया हे खिलायबाय नै होननानै एकदमबारे एरलांनानै गाहरदों जेरावबो सोलिया दाउखिया मिथिबाय गोबोरखिया मैगं हासाराव बिराद सोलिबावो मिथिबायना बिराद खामानि होबावो मैगङा जाब्रेलायबावो बे दाउखिखौसो जोङो मानसिया सैया बे दाउखिखौ एकदमबारे सिथ्लायाव ब्रेड खिफैबायथाय मानसिया खिलायबाय नै होननानै खन्थाजों एरलांनानै गाहरो बेबायदिसो दङ नोंनावहाय थिग बेबायदिनो नोङो दाउखिसो नोङो नोंनि मेलेमाव दाउखि दं जेबो गैया खोनानाय बायदिब्लाथ' नोङो बिराद गोरों मानसि बिराद डिग्री गोनां मानसिनो नाथाय नोङो मेन्टेल पिके फिल्म नायबायना नोङो पिके फिल्म आमेरिकाना माबायदि एक्टिं खालामदों बे रोखोमनिसो नोङो मानसिया बे मानसिया उन्दैयावहाय खाया नांमारनाय दे खाया दासिमबो हामाखै बे खायाया मोख्रा खाया नांनाय बियो आं दा लास्टआव खिथागोन मोख्रा खायानि मुलिखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ लास्टआवहाय माने जेम्स बसुमतारीखौहाय उमेसा सारनोहाय केस होनानै बिनिखौहाय साख्रिनिफ्राय केन्सेल खालामहोगोन माने एरख'होगोन जाहैदों माने एसे एनै पलिटिकेलनि गावनि बेकग्राउन्डआव पावार दंखाय माने ओरैबायदि दादागिरि देखायदोंना बिथाङा दा बिथांनि चेनेलखौ जोङो दोनबाय थायोब्ला जोंनि बर' समाजावहाय बेवहाय अनलायलायनाय फैगोनना जोबोद आसा खम नोंथांमोना साननानै नाय आरो नोंथांमोना सोर बिथांखौ मोजां मोनो सोर बिथांखौ सापर्ट होयो आंनि कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट होफैब्लानो जाबाय नायगोन आं सोर बेसेबां सापर्ट दं आरो बिथांखौ सोर जाय मोजां मोना बिथांमोनाबो आंनि कमेन्ट बक्सआव बिथांनि एगेन्स्टै कमेन्ट होफैब्लानो जाबाय बिथांनि कमेन्टखौ फरायजोबगोन आरो रिप्लाइबो होगोन नोंथांमोना बिथांखौलाय मा बुंनो थांबावनो एकदम गोबोरखि एकदम मेन्टेलखा मेन्टेलनि सायावलाय मा सावरायबाय थाबावनाय दा बालायलांबाय आं बेखिनिखौनो बिथांनो दैथायहरनायसै नामा आङो बबे डिस्ट्रिक्टनि जाखोरा मानसियालाय डिस्ट्रिक्टखौबो खिथाना लाबावो आं बिटिआरनि नङासो होनबावो जाहैबाय दा फाग्लासो बे थयलेन्ड टाइगारनि थाखायलाय बेसेबां दा खोथा बुंबाय थाबावनाय आंलाय हा बिगुरनि भिडिअ बानाय खुसेंसो जोलायलांबाय माखासे दाहाय नोंनि एफा गोसा आइदै जिरायनो हाला नै फाग्लासो जाबाय आरो माबा बुलु फिल्म थुलु फिल्म होनलायलांबावोसो एकदम एसे धैर्य जानो सोलोंदोब्रा बोरायलायबाय फाग्ला बिदि जायो माबा नै इंलिश फिल्मनो बुलु फिल्मनो होनलायलाङो एसे धैर्य जानो सोलोंब्रा नुवाखै आंनो इसेबां धैर्य जालायलांबाय बोरायनानै फाग्ला नोंलाय मालाथो सोलायबावनांगौ जाखो फाक्का नोंनि मोख्रा खाया नांनाय बेमारा दासिमबो हामाखै बेनिखायनो आं नोंथांनो मुलि खोन्थाहरनोसै बे बान्दर खान्दा दंफांनि बिलाइया बेखौहाय थौ गिदिराव थौसे दै लानानै ग्लुब फुदुंनानै एकदमबारे लामा बिखायाव लांनानै दुगैहाय नोङो अब्लानो हामगोन मिथिबाय दा आङो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक हो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला इसिबां हायो इसिबां शेयार खालाम बड'लेण्ड टाइगारा नुहैथों एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों।